आंहा मोनखांबाय बनखौ मानसिफ्रा मोनजोबदोंना मोनजोबाखै अबे थांला जोबखो 9 थारिखआव बालुफुङाव जागोन अरुणाचल बर्डाराव ओमफ्राय 10 थारिखआवहाय न'आव रिसेपसन जागोन बगाजुलि 10 नम्बराव बोरै एफा गोजाननि लाबोनो नागिरखो बोरै प्रग्राम गाथिंलाबायनायाव लोगो मोननानै मिलायबाय गेलेंफुनि लागाव दे होनांगौ जानाया ओमफ्राय हाबायाव रद'नो गोसो हो लागाव माजों लिंबोखोब्रा एफा थिया मानखोनो हागोन ना हायासै दासो दा गोथांखौ सिननोसैलै मास मोनसे दंबावखायो हाबाया होमबा एकदम माइ चेनेल बरायबाय नैबे आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ नै हाजोआव गाखोलायबाय मा खालामनो गाखोदों बन लायनो थांनो नागिरदों जों हाबानि बन सावरि हौवा गोदानखौ देखायगासिनो र' बिनि हाबायाव फैनो हागोन सोरबा खै थारिखआव होनदोंमोनलाय हाबाया 9 थारिखआवहाय नुवाखैलै फाग्ला 9 थारिखआव बालुफुङाव जागोन अरुणाचल बर्डाराव ओमफ्राय 10 थारिखआवहाय न'आव रिसेपसन जागोन बगाजुलि 10 नम्बराव बोरै एफा गोजाननि लाबोनो नागिरखो बोरै प्रग्राम गाथिंलाबायनायाव लोगो मोननानै मिलायबाय गेलेंफुनिबावसो नै जोंनि माबा नाग्रिजुलि समस्थियाव मोनबोसिगोन गोजानथ' आरो हागौलै नोंसोरबो बोरै गोसोथोलानानै लाबोनो नागिरखो हा हाबायाव आंबो बेमखौ फसायानो बेम पार्टिया दावराव बावरावसो मोनला जि इन्टारेस्ट नाङो बेम पार्टिबाथाय बन लांफैदो आरोना दा नै रायजोआ एसे खम जोंना होद सिननो हाया बेखौ सावलासो हायालै मा होनगोन फंबायनि हाबायाव नोंसोर मालाय थाखा गोनां अनेक जायो ओंखायनो मस्लाफोरखौनो गरनैसो होनोसै सिब्रुवारियाव दंनोलै बिदि सिब्रुवारियावनो थांसै डाइरेक्ट ओइ मैदेर बारिनिफ्राय थाबोजोब्बाय दे मानसिफ्रा गिनानै आगोल जायाखै रावबो आंल'सो आगोल जागासिनो सोरबा गिनानै थाबबाय आरो माने बिराद मैदेर थायो नालाय जायगायाबो गिनांगौ बिरादनो दा मानसि गैथ'वाना बाब नङाबा सानफ्रामबो बेलाय मा दंबावो नोंनो ओइ अबाव थाबला जोबखो मेंबाय मानखोनायसो लामायाबो दंफां लाइफांफ्राथ' मेरला नै गोसो बायदि नांगौबानो मोनो गोथां नांगौ ना गोरान नांगौ अदाल ओइ नै सिदाया बेरेंसि बानायनो लांदोंलै बेरेंसि बानायनो लांदों बिफोरावसो थाफैथावथावलै गिनाङाबा बाला हौवा गोदानानो एफा गिदिर बाननोसै बनखौ गोलावनो बानलै जाया माखासे सालसो माथो जोङो जोंनालाय फाग्ला बुवा जायो नामा ओइ नोंना मा दालाय गोनांलै बिलाय
मा मैदेर मोनामखो बबेबा खिना गालांबाय होनबालाय मैदेरा औ खाथियावनो स्ल' स्ल'खौ हाफायलाबायना दोनबा रानदबलाबायनानै मालाय मोजां जागौमोन दान आरो हाखराव गारसनना हो बरियामोन खैला सावनो आंहा मोनखांबाय मनखौ मानसिफ्रा मोनजोबदों ना मोनजोबाखै अबे अबे थांलाजोबखो जोंना जाजोब्बायानो नै मेरला जोंनिखै खेबसेयावनो एफा गोबावबा बोरै जानांगौ माजों लिंबोखोब्रा एफा थिया मानखोनो हागोन ना हायासै ओइ दासो फाग्ला सियाथारलै जाला मोखां नांथाबोखो दुल दुला खालामलांजोबबायलै माथो मैदेरालाय दा गोथांखौ सिननोसैलै मास मोनसे दंबावखायो हाबाया होमबा नै गोरानखौ लाग्रोनोसै थांसैथ' हा आइफन बैसागोआव लायनो हागौ मानसिफोरखौ रायखुमा हरनो हायाब्रा ओहो आला फिलिपखौ रायखुमाबा जालासो जासिगोन आइफनाव जेबो हाया जानला माला फाग्लासो जाखांहैखायो रायखुमानो हाला आरो मालाबाबो दाबुंखालै सेरावहाय लागाव दे होनांगौ जानाया ओमफ्राय हाबायाव रद'नो गोसो हो लागाव गिदिरबाबो जायोलै होगासिनो सिननाया नै दाबो जोबाखै सावरिया एकदम आरो नांलायलांसिगोन बे